समावबो बाथोन जानायनि हुदा एबा सालायनो लुबैनायखौ नोगोरारि सुबुङाबो बायदिसिना राहाजों थियारि खालामना जायो। ओरैनोबा ना गोथां एबा गोरानजों सामब्राम फानलु होनानै बाथोन देना जानो गोरोंखा। बेनि अनगायै निस्ला ना, खांख्राइ, गांजेमा सावनानै सामब्राम गोजा एबा गुफुर, हाइजें, फानलु गोथां सावनानै दुन्दियाजों जुथेनो संख्रि होना देनाय बाथोननि गोथावा माबादि जागोन ओरैनो हमदां हाखायो। दैज्लां बोथोराव बर'नि बारि बागानाव जेराव मेराव खिलिबायग्रा फाख्रा सिख्रा सु गोनां नायनो समायना अलदरा आथिखालाव गोमानायनि लामायाव। बे दंफाङा रानानै गोमोरलाङोब्ला बेनि बेदरखौ जावनानै ओंख्रि जायो। अलदरा जोबोर मानो, थेवबो बिनि माननायखौ दानगारनो थाखाय बायदि मस्ला मस्लि फानलु ज्रोम होनानै दाउ बेदरजों संना जायो। बर'फ्रा फोथायो भाद्र दानाव अलदर जाथारनांगौ, नङाबालायनो अमा जायो। बर'नि गुबुन मोनसे मख'जाथाव ओंख्रियानो जाबाय था। बेयो रोखोमसे मानलाग्रा लाइफां। बर'नि बारि बागाननि दंफांफोराव मानलानानै न'खरनि सोरगिदिं मिथिंगा आबहावाखौ समायना खालामनायजों लोगोसे बिनि बेदरा ओंख्रि संनानै जानायाव जोबोर गोथाव जायो। थाया गोबां जातनि दङ। बेफोरो जाबाय था गान्दा, था लावथि, था लान्था बायदि बायदि। बेफोरनि मादाव था लान्थाया बांसिन गोथाव जायो। सरासनस्रा थाजों बर'फोरा ना मावा, फिथिख्रि आरो जायखिजाया ना फिसाजों संनानै जायो। मेसें बोथोरनि गोबां मैगंफोरनि मादाव लाफाया जाथोसे बयनिबो आंगो मैगं। बुंनो थाङोब्ला बर'फोरनि मैगंनि रानि होनजायो। बायदिसिना राहाजों लाफाखौ जानाया जाबाय जब जब सिथोब सिथोब एवनानै जानाय,
लाफायाव दै बुरजा होनानै बिलाथि गोखै एबा बैग्रि फिथाइ होनानै ओंख्रि जानाय, मुला लाइजों गलाय गथाय मैद्रु जानाय आरो ओंख्रि गोबाब। मेसें बोथोराव बर'नि बारि बागानाव खनासेब्लाबो बे मैगंखौ गोसो होनानै बयबो मावो। दुलुर बिलाइनि लाफा नुयोब्लानो बे बारिया बर'नि होननानै हमदां हायो। लाफाजों बुथुवा होनानै खारैजों दोलो दोलो गेब्लेहोनानै रिमोनलु संनाय ओंख्रिया बयनिबो आंगो। बिब्दि ओंख्रियाव ना गोथां एबा गोरान, नाथुर गोथां एबा गोरान आरो खायसेया दाउ बेदर होलानानै जायो। आथिखालाव बर' समाजनिफ्राय जानगार जालांनाय ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव मोस्रोम बिदैनि मल मल मोदोमफुनाय सान्द' जोसाजों मोनजाबाथ' मा जागोन बुंजाथावलिया। दैज्लां बोथोराव बर'नि बारि बागान लामा सामानि दंफांफोराव मानलानानै रिथि रिथा फिथाइ थायग्रा जाथोसे लाइफाङानो जाबाय फोरला। फोरलायाबो बर'फोरनि मोनसे आंगो ओंख्रै। फोरलाजों बर'फोरा बांसिन ना गोथां एबा गोरान होदेरनानै जायो। बर'फोरनि मेसें बोथोरनि जाथोसे लुगैथाव ओंख्रियानो जाबाय थाइगिर। थाइगिर ओंख्रि जानो गोनां जायोब्ला दंफांनिफ्राय बे फिथाइखौ दान्दा गोलावजों हानना लाबोनानै बिखंखौ हाख' हाख' फिसा फिसा सिथा सिथा हानानै लायो। बेनि उनाव दुंनाय सारायाव थाव, सामब्राम, बानलु एवफ्रामनायाव सिथा सिथा हानाय थाइगिरखौ होसननानै गोबाव सम एवो। खायसे खायसे एवनाय थाइगिरजों अन गुन्दैजों दै गलायनानै होदेरो। बर'फोरा थाइगिरजों बोथिया ना गोथां, खावै बांसिन जानाय नुयो।